Kada khorok ba borok tamni bage romjang mani. Khorok ba borok romjang man kai sini Bajalbari area o tin thani khobor tongo. Bibhinno jagao Sonkhola bazar, Ampura bazar, Hatkata bazar, Poddobil bazar o tir muthungnai borok kobongman tongo hini tin thani khobor phaio. जों सबसमाय जों थाङै नायो बाजाराव जों रमै मैया बरनो जों सिनिया पुलिस रक थामा लगे लगे नों बरक खारि थांबायो माइया दिनिखाय ताम खलायखिया दिनिखा आं आंनि स्टाफ रंनो बिभिन्न जागाव सिभिल ड्रेस बाय आं बरनो लागुबै तनखा जे मुथुंनायनो सिनिबै तना बागै इंगाय आंनि थानि खबर फायखिया आराय तिनटा रग खबर फायखिया जे सार जों आइडेन्टिफाइ खायखिया बिनि परे आं थांमा परे आं बरनो सिगनाल लिखा रम दै बे रम खा रम माने जों पद्दबिलो जों साक्सेस खाथिनि पद्दबिलो आरो कायसा सुनिल देबरमा मुंगै ब आरो मुथुंगो बिनि दुकान ब आरो तंगो ओमफ्राय जों जेफोर रम सुनिल देबरमानि लगे तै मासा थंनाय जे थंनै तंफोर जों बर खरमनि रम खा बरनो रमा परे जों बरनो रां 7,420 टाका जों माखा बरनो जों रमै तु खारन दुजना इरे ते कैसा जागावा ओ गाना गेनि न ओ बाजार न ते कैसा बरनो रम खासों प्रलय देवर माखनि बिन लगे तनु देवर मातंगो तै लालचान जरा दं अरब जों तीनजना रम खा बरनो रां जों जे बरनो रमो जों बरनो रां 2140 टाका रां माखा टोटल अरनि तीनजना आरो दुइजना टोटल 5 जना जों बरनो एरेस काइटु बुखा त्रिपुरा गैम्बलिंग एक्ट नि ओंगोवै न तिर मुथुंनि न जों बरनो रमै सिन थानावो तंगतावो जों तेबो भबिष्यतो आं जे नायमानि ओ एरियाव तिर केबो मा थांगला जों तिर थांना बागै जों केबोनो जों सुजुग गैया जदिनो आनि स्टाफ ड्रेस सुमुइ जों रमाया फिलिं थागांखाय जों सिभिल ड्रेस आं जतो बाजारावनो आं थेफायतनाय केबोनो ओ जे तावो आं सामानि आमपुरा सनखोला बाजार पद्दबिल बाजार रतनपुर बाजार हाटकाटा बाजाराव जों गुटिखि बरक तिर मुथुं आंआबो किसु नायनाय जों चेष्टा खालायनाय जों केबोनो फ्रियाव देहासै सानैसोनि मुं आंनि मुं इन्सपेक्टर जुगल त्रिपुरा ओसि बाजालबारि PS